माबायाव खेवसेथ एसे रायलायदो आराम बागमारा बाजार ना? औ आया दिनै बाजार नङामोन नामा? मालाथो बाजार जायो? बुधबाराव जायो। बुधबाराव औ आं बिस्थिबारसो लागोन बेवहाय गथ'फोरनो गाइखेर लाबोनोसै जायो आरामनो जोङो दा बा थांगोन मोनाबिलि आदसा मोनाबिलि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय निसिमा आनसलिकजों बेंखनना लाजानाय बागमारानि साहा भुटान बर्डार बेवहाय पिकनिक स्पट बानायदों बेखौनो दान्दिसे सम नायनि लामाया थिगैनो दं प्रि क्रिसमास सेलिब्रेसन नै बिजा बरिया बरिया थांबाय साहाथिं थांबाय SSB केम्प मोनबाय खोला नामायबाय एसे गोबाव लाखागोन फैनायाव नङाबा जों बेयाव लांनानै टाइम पास खालामबाय थानो ना सानसे दसेखौ लामायाथ' मोननै गावबाय सा खोला थांथाय लामाया गोदान जोङो फैफेराखै ओंखायनो लामा आन्दायदों एसे लामाया दे थिगानो दं बरिया बालाबारि जायगा लामाया अबेजोंबा भुटाना नुहुरबाय माथो नोगोद मोजां समायना जाथाराव दां जानो माथो खिथा हरनायफ्रालाय खाथिथार मोनसेबावो मोजां मोनाखै होनबा गोजोन गामि दंबावो माथो रमामोननि गामिया बेनो नामा आरो रमाखौ सिनायनायसो नोंसिनि क्लासनिमोन नामा आङो दाखालि क्लास 9आव फरायदोंमोन ओमफ्राय आं नामखौनो बावदों रमा राम आरजयो मामोन होननानैहाय गामि दंबावो
माबायदि खस्थ' जायो बिसोरो बिदिबा माबायाव दैज्लाङाव मोननै दै बारनांगौ Ada gue sindang kami ya. गामियाव बारा गैया नामा हले बिसोरो फार्म बायदिसो जागोन नामा खिन्थु स्कुलखौ नायोबाथ' जाथावगौ नङा एबाराव गाहायदों गोजानानोथ' बेरायनो फैदों एसे फैगासिनो दं फैनायालाय आरो दैज्लाङाव दैफ्राबो नायनो बरिया जागोन बरिया मोजां जायगायालाय भुटान बर्डार भुटान हाजो ya Hah? जायगायालाय मोजां ओमफ्राय लामाफ्राल' एसे माबा जाबाय बेयाव बिदिब्लाबो बै फैनाय लामाफ्रा एसे जुदि मोजां मोनब्ला बांद्राय प्रब्लेम जानाय नङा दाबो थिगानो दं नायफैनो हागोन